Good morning लोगोफोर नुदोंना नै अबस्थाया माबायदि सोलिनानै दं दायो समा जाहैबाय 3:30 न' सिङाव नै गासैबो दै हाबजोब्बाय नुदोंना लोगोफोर हालोदखौ बेफोर गासैबो दख'ना जिफोरा सिजोब्बाय माखासेखौ थिखोनो हाबाय माखासेखौ थिखोनो हायिया सिजोब्बाय गाहायाव थानायखौनो थिखोनो हास्लाबासै नायलांबाय था लोगोफोर अबस्थाया माबोरै सोलिदों माबोरै जादों हानायखिनिखौ देखायबाय हायिखौथ' जि थिखोनायफोरखौ बहाथो भिडिअ खालामनो मोनासै खामानियावनो बेस्थ' थानांबाय जाखिनिखौ देखायनो हादों नायलांबाय थादो दे लोगोफोर नै बेयो किटचेन रुम माबायदि जादों नाय अबस्थाया गासैबो लेथेर फेथेर जाजोब्बाय दै हाबनानै बेफोरबो गासैबो जि जोम बेखिनिखौ एसे थिखोनो हाबाय माखासेखौथ' थिखोनो हास्लाबैया सिजोब्बाय नारेङा नुदोंना नै लोगोफोर हालोदखौ बेसेबां दुखुनांथाव